बिटिसिनि चिफ होनाय रिपर्टनि सायाव आं बुंगोन दै बिथाङा बुंदों 5 किल'मिटारल' ब्लेक टपिं होदों होननानै बुंदों फैसाखौ खरसा खालायजोबनो हायाखै माने खामानिया मोजां जायाखै जोंनि ओनसोलाव डेभेलप जायाखै बेखौ फोरमायो होमब्ला बे एनडिएफबि मोनब्रै फेक्सन आरो एबसु इउबिपिअ जे जानाय जे बिटिआर रेकर्ड बे बिटिआर रेकर्डआ एनडिएफबिफोरनि थाखाय मोजां जायाखै नामा अब्ला आलागै इउपिपिएल सरकार खुंनायनि गेजेरजों साबैसे मानसिनो साकरि होनो हाखो बिथांमोना सोंनायनि फिननायाव बिथांमोननि फिननाया सासेबो गैया अब्ला जों मारैजे बिथांमोना मावफुंनो हादों होननानै जों फोरमायनो हागोन से बोसोर सासेबो होनो हायाखै नामा बिथांमोना सोंनायनि जिथु फिननाय बे फिननायाव सासेबो होनो हायाखै बिथांमोना साकरि होनो हायाखै बे बाजेटनि गेजेरजों माखासे फैनाय रां 1500 कोटि सुक्तिजों फैफानाय फैसाखौबो बिथांमोना थांनाय 21 आरो 22 आव 200 कोटिनिबो बारा बिथांमोना स्टेट माने मेचिं शेयार हिसाबै अलरेडि बिटिसिआव फान्डखौ हरबायमोन बे फैसाखौ बिथांमोना खरसा खालायनो फैसाखौ बिथांमोना खरसा खालायनो हायाखै फैसा रिटार्नसो थांफिनबाय थारमाने बेनो मोनफा मोनफा फोरमान जे बिथांमोना फेइलर जेसेबां गोलाव सम नांनायनि गेजेराव जायफोर मुंख्लं जाबाय बे मुंख्लंफोरनि जिथु बेसेन भारत सरकार आरो आसाम सरकार सावरायनायनि गेजेराव जिथु एग्रिजिया बाला खरि होनायनि खोथा बुंदोंमोन दिनैसिमबो बिथांमोना लिस्टखौनो गभर्नमेन्टनो एप्रुभ लिस्ट खालामना लानो हायाखै अब्ला जे बिटिआरनि आगोलाव जे एनडिएफबि बा बायदि बायदि बिफानाव थानानै जे बड'लेण्डनि नामाव मुंख्लं जानाय जे बिथांमोना मोननो हायाखै नामा ना बिथांमोना दासिमबो लिस्टआनो एप्रुभ खालामना होनो लानो हायाखै गभर्नमेन्टआ बिनि खुनु माबा खालायाखै एप्रुभखौनो लिस्ट खालामनो हायाखै बिथांमोना दासिमबो लिस्टखौनो माने साबमिट खालायबाय खिन्थु बिथांमोना एप्रुभ खालामना लानो हायाखै आरो बिथांमोना दिनैनि बाजेटआव गैया बे बोसोराव जुदि होगोनब्ला बाजेटआवथ' फैनांगौमोन जोङो 500 जन मार्टियार्सनो होगोन होननानै बुंदों बे 500 जन मार्टियार्सआ 2624 जन एप्रुभ लिस्टनि गेजेरावसो होगोन नाथाय बिथांमोना बुंबाय थादों माखासे जे बड'लेण्ड सोमावसारनाय मुंख्लं जानाय बिथांमोननो होगोन होननानै बिथांमोना सानफ्रोमबो मिडिया बा बबेबायाव जे प्रग्रामफोराव बिथांमोना जायाखै फैगासिनो दङ अब्ला बे सुक्तिया एक्सुवेलि सोरनि मार एनडिएफबिफोरखौ जुदि सान्थियाव दोननो हायाब्ला एनडिएफबिफोरनि खांनाय उखैनायखौ जुदि बिथांमोना सुफुंनो थाखाय जेबो इनिसिएटिभ लायाब्ला अब्ला बे सुक्तिया सोरखौ लानानै खालामदों अब्ला बे पुरना बिलखौ मानो होदिया फैसाखौ माने 31 तारिखहालागै बिथांमोना मानो खरसा खालामनो हादिया अब्ला बिथांमोननि फेइलरा बे नङा नामा जे नोङो साफ्रोमबो पुराना बिपिएफनि दिनाव टिका मावग्राफ्रा जुदि बिपिएफ जाना थाजोबला अब्ला दा मावबाय थानाय माखासे टिकादारफ्राबो अब्ला बिथांमोना मा फोरमायनो नागिरदों नोंथाङा बुंबाय बावैसो सिगाङाव जे बिटिसिनि फैखानाय बाजेटआ जे थांफिनबाय होननानै बे फिन फैफिनगोन ना फैफिना बे बाजेट जे थांफिनबाय जों नुदों रायजो राजाया लस जाबाय नामा होमबा कमप्लिटलि लस रायजो राजाफ्रा लस जाबाय बिथांमोना मावफुंनो हायाखै जेराव बिल होनांगौ बेखौ मावनो हायाखै जेराव डेभेलप जानांगौ बेखौ मावनो हायाखै जेराव नोंथाङा बुंबावबाय जे एनडिएफबिफोरनि जे साकरिनि बेला बा थांना थांनायनि बेलायाव जे बावैसो सिगाङाव जोङो बिटिआर रेकर्डनि उनाव जों नुनो मोन्दोंमोन माखासे जायगायाव एनडिएफबिफोरनि जे दैदेनगिरि जे मावथिफोरखौ लानानै मोनसे जे गावबा गावनि थांना थानायनि थाखाय दाउ फिसिनाय बा अमा फिसिनायनि मोनसे वर्कशप टाइप लानाय नुदोंमोन वर्कशप दा बेफोर फेलार जाबाय नामा अब्ला बे एखे मिनिथावना मोनसे बिथांमोननि माने थगायनाय होनना बुंनांगोन आरो एनडिएफबि सेंग्राफोरखौल' बुङा जोंनि बिटिसि ओनसोलाव गोबां हारि माहारि गोबां बर' सेंग्राफोर गोबां लाइमोनफ्रा दिनै बेखार जानानै दं बे बेखार जानाय लाइमोनफोरनि थाखाय मोजां प्रजेक्ट लानांगौ बाजेटआवथ' नुवाखैना जों बाजेटआव मा दं बाजेटआव मा मावनो नागिरदों जों नुनो मोनो माखासे समाव जे इउपिपिएल बा एबसु जयै लोगो नांनानै बर' लाइमोनफोरखौ लानानै जे फ्रि रिक्रुटमेन्ट होदोंमोन नाथाय फ्रि रिक्रुटमेन्ट होनानै जेबो लाब जायासै नामा अब्ला बर' लाइमोनफोरा दिनै बिटिसिआव दिनै सासेबो जुदि साकरि होनो हायाखैब्ला जे फेलार जाबाय नामा नाथाय बिथांमोना माखासे साननैसो बावैसो सिगाङाव जे हाई स्कुलफोरखौ जे हाई सेकेन्डारि खालामनायनि जे मोनसे नटिफिकेसन ओंखारदोंमोन जों माखासे समाव जे नुनो मोनोमोन जे ससियेल मिडिया बा बिथां प्रमद बर'नि पेजावबो जों माखासे समाव नुनो मोन्दोंमोन जे बिटिआरनि जे बर' लाइमोनफोरनि थाखाय पारा मिलिटारि बा बायदिसिना माबायाव जे थिसननायनि थाखाय जों सावरायबाय थादों होननानै बेफोर माबोरै जानानै दङ जे नोंथांमोना सासे एनडिएफबिनि जे सुक्तियाव थाफानाय हिसाबै बा बर'नि सासे दैदेनगिरि हिसाबै मा आं खावलायदों दिनैनि थारिखआव मानसिनि बैसोआ नेनानै थाया दिनै साफ्रोमबो एनडिएफबिनि सेंग्राफ्रा बैसोआ बारनायनिफ्राय बारलांगासिनो दङ माखासे जायफोर बैसोआ एसे एनै दंबावोमोन 2 बोसोर बारलांनानै सोरबा सोरबा साख्रिखौनो मोननाय नंला बे समाव माखासे जे एनडिएफबिनि जेंना बुंबाय थादों नोंथाङा जे एनडिएफबिनि जेंना होनना बुङोब्ला नोंथाङाबो सासे एनडिएफबिनि दैदेनगिरि एनडिएफबिनि गोबां दैदेनगिरि दङ दिनै एमएलए जानाय दङ सोरबा डिपुटि चिफ दङ एमएलएनि जे एनडिएफबिनिफ्राय बिथांमोना जे एनडिएफबिनि जेंनाखौ एसेबो नायफिनाखै नामा
दरबैसे गामि सोसनगोन दरबैसे गामि दानख'गोन बिनि दासिमबो क्लियार नङा नाथाय बिथांमोना बुंबाय थादों जे PIL होनायनि थाखाय बेफोरो सब थाबथासिगोन होननानै PIL होदों नाथाय PIL होनायनि जाहोनाव खहा जागोन होननानै माखासे एबसुनि जे बिथांमोना जे बावैसो सिगाङाव जे थरना लाबाय बेफोराव बे अब्ला बिथांमोना कमप्लिटलि लाजिदों बिथांमोना लाजिनानै लाजिखौ हायैनो मावफुंनो हायैखौ रायजोफ्राथ' मिथिबायना दा नंखायनो बिथांमोना धरनानि गेजेरजों मा मेसेज होनो नागिरदों जों मिथिया सिगां सनमान गोनां व्यक्ति जाय बिथांमोनखौ दिनै माने पिकचार गाग्लिलाबायदों सावलाबायदों बिनि माने मुर्दाबाद होलाबायदों दिनै बिथांमोना जि होनो नागिरदों आरो बर' जाथिनि गेजेराव लासिं सिं दुखुनांथावना बाथ्रा गैया सनमान होननानै बुं जुक्तिजों बुं सोरखौबा सावनानै सोरखौबा माने मुर्दाबाद होनानै बे जेबो फिनिशिं जाया बिथांमोना जे जिबायदि जे थासारिखौ लाबोदों जे सोरनिबा सावगारिखौ जे सेन्देलजों गारलानाय बेयो बर' हारिनियाव गोदानै जे थासारि फैबाय नामा अब्ला नुनो मोनदों फरायसा आफादनिखौ फुङाव गारलानायखौ नुनो आरो बे मोनायाव नुनो मोनफिनबाय जे एबसुनि आफादगिरि दिपेन बर' प्रमद बर' आरो इउजि ब्रह्म बिथांमोननि जे सावगारिखौ आरो गाफिननायखौ नुनो मोनदों बे माबोरै जादों जे बर' हारिनि गेजेराव आङो बे समाव आरो बावैसो सिगाङाव जों मोनसे जे फरायसा आफाद दानानै गोदानै जे बड'लेण्ड मुभमेन्टखौ जे बिथांमोना बावैसो सिगाङाव जे फार्स्ट हिसाबै गिबि हिसाबै बिथांमोना खुंबाय क'क्राझाराव बे बिथिङाव जे BPFनिफ्राय मा बुङो माखासे समाव जों नुनो मोनबावो बनसुआ BPF जों दाजानाय होननानै माखासे नुनो मोनो बे गमामायैनो सैथोमार नामा एबसु थानायाव बनसु मानो दानो गोनां जाखो बुंबाय बे समाव आर'नाइ रादाब नायगिरि नोंथांमोनखौ गिबियाव बरायग्रोना लाबाय बे समाव जों नोंथांमोननि थाखाय जे मोनसे गोनांथार खौरां लानानै फैदों मोनसे समनि गोलाव सम जे NDFB आव खामानि मावबोनाय बर' हारिनि थाखाय बिथाङा गोबाव सम गावनि जिउखौ बावसोमबोदों आथिखालाव बिथाङा 37 नं धनसिरि बियाबनि MCLA बिथां प्रेस मोसाहारि सार बिथांजों जोङो दान्दिसे सम मोगा मोगि लागोन बावैसो जालांनाय जे बाजेट सेसननि सायाव आरो गोबां बाथ्रानि सायाव बिथांजों जोङो सावरायगोन बे समाव सार नोंथांखौ बरायबाय खुलुमबाय जों गिबियावनो नोंथांनिफ्राय मिन्थिगोन जे नोंथांमोनखौ जे अपोजिशन पार्टी हिसाबै बावैसो सिगाङाव नोंथांमोना जे बाजेट सेसननि सायाव माखासे आसि दिन्थिनायखौ नुनो मोनदों बे बिथिङाव मा जाहोननि थाखाय नोंथांमोना जे गोख्रों जे आसि दिन्थिदोंमोन थांनाय एप्रिलनि 4 आरो 5 तारिखआव जितु बाजेट सेसन बे बाजेट सेसनाव जोङो BPFनि MCLA हिसाबै बा अपोजिशनाव थानानै जों जेरैबायदि रायजोनि खोथाखौ एसेम्ब्लियाव उत्थापन खालायनांगौ जों खालायदों बेनि गेजेराव जों मोनसेखौ क्लियार जों बुंगोन जे दिनै UPPL आरो BJP जथाय खुंनाय मोनसे सरकार हिसाबै दिनैनि थारिखआव बिथांमोननि जिथु मावलांनाय रायजोनि गेजेराव बिथांमोना जि प्रतिश्रुति होदोंमोन आरो बे प्रतिश्रुतिफोरखौ मोनबैसे बिथांमोना मावफुंनो हाखो जों बिथांमोननियाव सोंनाय जादों आरो बे सोंनायनि फिननाय बिथांमोना मावगासिनो दं होननानै बुंनाय जादों दा मावगासिनो दं होननाया मा फोरमायनो दिनैनि थारिखआव जों नुदों बिथांमोना थांनाय 21 आरो 22 जिथु माने एल'केसन हरनाय 650 कौटि थाखा बे 650 कौटिनि थाखा 650 कौटिखौ बिथांमोना 31 मासनि सिगां बे फैसाखौ बिथांमोना खरसा खालायजोबनो हायाखै बेहाय 272 क्ररनिबो एसे बारा बिथांमोना फैसाखौ 31 मासहालागै खरसा खालायजोबनो हायाखै थारमाने मा बुजायो दा बिथांमोना फैसाखौ खरसा खालायजोबनो हायाखै माने खामानिया मोजां जायाखै जोंनि ओनसोलाव डेभेलप जायाखै बेखौ फोरमायो नंखायनो आं रायजोनि गेजेराव बेखौनो फोरमायनो सानदों बिथांमोना जेरैबायदि खोथा बुंदोंमोन बिथांमोननि खोथाजों आरो प्रेक्टिकेल बिथांमोना जि खामानि मावदों मोगथाङाव बिथांमोना महर होनो हायाखै आरो बिनि गेजेराव आं बिथांमोनखौ बुंनो सानदों जे बिथांमोना जि साखरिनि खोथा जों सोंदों जे इलेक्सन समाव बिथांमोना जेरैबायदि बिटिआर शक्तिनि गेजेरजों साफ्रोमनोबो माने 1 भट 1 जबनि खोथा बुंदोंमोन बेखौ जों सोंबावदों बिथांमोनखौ एक्चुअलि नोंथांमोना दिनै आसामाव 1 लाख साखरि होनायनि खोथा बुंदों नाथाय जों आसामाव 1 लाख साखरि होनायनि गेजेराव जोंनि BTCआव साबैसे मानसिया दिनै बे साखरि मोनगोन नाथाय बिथांमोना बेखौबो क्लियार बुंनो हायाखै दा बुंनो थांब्ला जों सोंदों आरो दासिमहालागै UPPL सरकार खुंनायनि गेजेरजों साबैसे मानसिनो साखरि होनो हाखो बिथांमोना सोंनायनि फिननायाव बिथांमोननि फिननाया सासेबो गैया अब्ला जों मारैजे बिथांमोना मावफुंनो हादों होननानै जों फोरमायनो हागोन 1 बोसोर सासेबो होनो हायाखै नामा बिथांमोना सोंनायनि जिथु फिननाय बे फिननायाव सासेबो होनो हायाखै बिथांमोना साखरि होनो हायाखै
बे फोरमान नंखायनो आं खावलायदों जे बिथांमोना जे गभर्नमेन्टखौ मोजां सालायनो हायाखै बे फोरमान जानानै दंबाय थायो आरो आं बेखौनो बुंबावगोन जे बिथांमोना जिथु बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ जेरैबायदि नांगौ जेरैबायदि बिथांमोना इमप्लिमेन्टेसन खालामनो हायाखै मानोना जों नुदों बे बाजेटनि गेजेरजों माखासे फैनाय रां 1500 कोटि सुक्तिजों फैफानाय फैसाखौबो बिथांमोना थांनाय 21 आरो 22 आव 200 कोटिनिबो बारा बिथांमोना स्टेट माने मेचिं शेयार हिसाबै अलरेडि बिटिसि आव फान्डखौ हरबायमोन बे फैसाखौ बिथांमोना खरसा खालामनो फैसाखौ बिथांमोना खरसा खालामनो हायाखै फैसा रिटार्नसो थांफिनबाय थारमाने बेनो मोनफा मोनफा फोरमान जे बिथांमोना फेइलर जेरैबायदि खोथा बुंदों गिदिर गिदिर जेरैबायदि बाथ्रा बुंदों खिन्थु मोनसेबो बिथांमोना प्रेक्टिकेलाव खामानि मावफुंनो हायाखै आरो आं बे बुंबावगोन बिथांमोना ओरैबायदि बुंदोंमोन जों सोंदों जे सुक्ति जानाया दिनै 2 बोसोरनिबो बारा जाबाय बिनि गेजेराव जिथुनो जों जाय जोंनि नांनायनि गेजेरजों गोलाव बोसोर 1976 निफ्राय 2020 नि गेजेराव जेसेबां गोलाव सम नांनायनि गेजेराव जायफोर मुंख्लं जाबाय बे मुंख्लंफोरनि जिथु बेसेन भारत सरकार आरो आसाम सरकार सावरायनायनि गेजेराव जिथु एग्रिजिया 5 लाख करि होनायनि खोथा बुंदोंमोन दिनैसिमबो बिथांमोना लिस्टखौनो गभर्नमेन्टनो एप्रुभ लिस्ट खालामना लानो हायाखै बेहाय दिनैनि तारिखआव सासेबो बुंनो थाङोब्ला बिथांमोना मोजाङै मावफुंनो हायाखै आरो बिथांमोना मोनसे खोथा बुंदों 320 जन अलरेडि मार्टियार्स फेमिलिनो जों होबाय होननानै बुंदोंमोन थांनाय जिथु नभेम्बरनि गेजेराव जिथु मोनसे एसेम्बलि जाना थांदोंमोन बे एसेम्बलिनि गेजेराव 320 जन बिथांमोना होदों होननानै बुंदोंमोन बा 320 जननि गेजेराव आङो साबैसे माने मार्टियार्स फेमिलिनो होखो बै मार्टियार्सफोरनि लिस्टखौ जेब्ला बियो अब्ला नुदों बिनि गेजेराव थांनाय बेलटि आरो माने गोबाव समनि बेलटि नांनायनि गेजेरजों बिटिसि सक्तिनि गेजेरजों बा बिटिसि सक्तिनि गेजेरजों माखासे एप्रुभ लिस्ट खालामना लादों बिथांमोना 2626 जन लिस्ट एप्रुभ खालामना लानानै बिनि गेजेरावसो होनाय बे बुस्थुआ 2019 नि 26 मार्चआव अलरेडि बे 320 जनखौ बिथांमोना होदों आरो बे 320 जननि गेजेराव थांनाय बाराव बिथांमोना 40 जन होदों बे 40 जननि गेजेराव एप्रुभ लिस्ट गैयै माखासे 18 जनखौ बिथांमोना बे इनक्लुड खालामना लादों अब्ला दिनै बेनिफिटआ बिथांमोना माखौ होदों होननानै फोरमान खालायखो बिटिआर सक्ति जायैनि सिगांनो बे फैसा होखानाय आरो अब्ला जे बिटिआरनि आगोलाव जे एनडिएफबि बा बायदि बायदि बिफान थानानै जे बड'लेण्डनि नामाव मुंख्लं जानाय जे बिथांमोना मोननो हायाखै नामा ना बिथांमोना दासिमबो लिस्टआनो एप्रुभ खालामना होनो लानो हायाखै गभर्नमेन्टआ बिनि खुनु माबा खालायाखै एप्रुभखौनो लिस्ट खालामनो हायाखै बिथांमोना दासिमबो लिस्टखौनो माने साबमिट खालायबाय खिन्थु बिथांमोना एप्रुभ खालामना लानो हायाखै आरो बिथांमोना दिनैनि बाजेटआव गैया बे बोसोराव जुदि होगोनब्ला बाजेटआवथ' फैनांगौमोन जोङो 500 जन मार्टियार्सनो होगोन होननानै बुंदों बे 500 जन मार्टियार्सआ 2626 जन एप्रुभ लिस्टनि गेजेरावसो होगोन जेरै 500 जन होगोन 5 लाख करि होगोनाबो थांनाय 1976 निफ्राय 2003 जिहेतु माने बिटिसि एकर्ड बे एकर्डनि थानाय लिस्टनि गेजेरावसो होगोन अब्ला बे एनडिएफबिनि माखासे मावनायफ्राव थैनाय मुंख्लंफोरनि जिथु मुंख्लंफोरनि बेहाय लिस्टआथ' गैयाना अब्ला बोरै मोनगोन नाथाय बिथांमोना बुंबाय थादों माखासे जे बड'लेण्ड सोमावसारनाय मुंख्लं जानाय बिथांमोननो होगोन होननानै बिथांमोना सानफ्रोमबो मिडिया बा बबेबायाव जे प्रग्रामफोराव बिथांमोना बुंबाय थादों बे जायाखै नामा बेथ' फोरमान जागासिनो दं आरो जों नुबावगोन बिथांमोना जि खोथाखौ बुंदों जों नुबावगोन जे बिथांमोना होनो हागोन ना हाया बिथांमोननि मावनायनि सायावनो फोरमान मानोना बिथांमोना होगोन होननानै बुंदों लिस्टआनो जुदि एप्रुभ जायाबा माखौ होगोन आरो आंनि मथे होनांगौ बिथांमोना होनांगौ खम समनि गेजेराव बे बिथांमोना मावफुंनो हायोब्ला रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ धन्यबाद होगोन आंबो धन्यबाद होगोन बिथांमोनखौ जिथु बे सुक्तिजों फैफानाय दफा बेखौ मावफुंनो हानांगौ बिथांमोना आरो आं बेहाय बुंफानो नागिरदों जे बिथांमोना दिनै बिथांमोननि सरकार थानायाव सुक्तियाव माखासे फैनाय जे एक्स एनडिएफबिफोर जाय एनडिएफबिआ सुक्ति जाखांनायनि उननिफ्राय दिनैसिमबो सान्थि थानो हायाखै बिथांमोना जायफोर केस दंमोन बिथांमोनखौ हाइनास आरो नन हाइनास केस बुंनानै माखासे डिफारेन्सआव दोननानै दिनै नुदों हाइनास आरो नन हाइनासखौ खालायनानै बिथांमोना दोननानै मा खालायदों कर्टनिफ्राय दा वारेन्ट फैगासिनो दङ दा कर्टनिफ्राय नटिस फैगासिनो दङ अब्ला बे सुक्तिया एक्सुवेलि सोरनि मात एनडिएफबिफोरखौ जुदि सान्थियाव दोननो हायाब्ला एनडिएफबिफोरनि खांनाय उखैनायखौ जुदि बिथांमोना सुफुंनो थाखाय जेबो इनिसिएटिभ लायाब्ला अब्ला बे सुक्तिया सोरखौ लानानै खालायमारदों नंखायनो जोंहा गोसोआव सोंलु फैबाय थादों
जे साफ्रोमबो एक्स एनडिबिनि माखासे थांना थानायनि थाखाय स्किल डेभेलपमेन्टनि खोथा बुंदों स्किल डेभेलपमेन्टखौ बिथांमोना होनो हायाखै माखासे पारामिलिटारियाव बर' इउथफोरजों लोगोसे माखासे एक्स एनडिबिफोरखौ रिक्रुटमेन्ट खालामनानै बुंदों बिथांमोना जेबो मावफुंनो हायाखै अब्ला दिनैनि थारिखआव बे दफाफोरखौ मोनबैसो मावफुंनो हादों आरो बिनि गेजेराव आं बुंनो नागिरदों जे दिनै बिटिसि सरकारा फेइलर होनाय खारना बे जे बिटिसिनि माखासे पावार एन्ड फांसन बिथांमोना ओरैबायदि बेखौ बेबहार खालामनांगौ बेखौ हायाखै 40टा डिपार्टमेन्ट जि ट्रेन्सफार साबजेक्ट होखानायनि गेजेरजों माखासे बाहायनो हानाय बेबहार जाय बेबहारखौ बिथांमोना दिनै हमथानानै खामानि मावनो हायाखै मानोना दिनै नुदों जे बे बिटिसिनि सिङाव थानाय माखासे अफिसारफोरखौ जेरैबायदि नांगौ जेरैबायदि खामानियाव बिथोन होनांगौ बिथांमोना हायाखै जायनि बेलायाव दिनैनि थारिखआव जों नुदों बिथांमोना बुंनायजों मावनायजों कमप्लिटलि डिफारेन्स आरो बिथांमोना बुंदों जे बाजेटआव जों नुदों 40टा डिपार्टमेन्ट दिनै 40टा डिपार्टमेन्टनि मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव बेसेबां फैसा हमनांगौ बेसेबां बाजेट हमनांगौ बिथांमोना हमदों मोजांनि खोथा मावनांगौ बिथांमोनखौ जों धन्यबाद होगोन बिथांमोना डेभेलपमेन्ट मावनायखौ जों वेलकाम खालामगोन मानोना रायजो राजाफ्रा बिथांमोननि सरकारखौ गनायनानै बिथांमोनखौ मावनो थाखाय दायित्व होदों बिथांमोना बिबानखौ मोनदों दिनै बे होननानै दिनै बिथांमोना दायित्व मोनखांनायनि उनाव रायजोनि समस्याखौ समाधान खालायालासेनो बिथांमोना मा बुंनो नागिरो बेसेबांनाखि बिटिसि ओनसोलाव सिगां जायफोर माने कन्ट्रेक्टर जायफोर खामानि मावदों पुरुना बिल मोननो गोनां दं बे पुरुना बिल मोननाय थिकादारफोरखौ गासिबो बिपिएफ खालामना दोनजोब्बाय बिथांमोना बिलखौ होनो गोसो गैया अब्ला बे पुरुना बिलखौ मानो होदिया फैसाखौ माने 31 थारिखहालागै बिथांमोना मानो खरसा खालामनो हादिया अब्ला बिथांमोननि फेइलरा बे नङा नामा जे नोङो साफ्रोमबो पुराना बिपिएफनि दिनाव थिका मावग्राफ्रा जुदि बिपिएफ जाना थाजोब्ला अब्ला दा मावबाय थानाय माखासे थिकादारफ्राबो अब्ला बिथांमोना मा फोरमायनो नागिरो जोंथ' थिकादार मानिथ' जों इउपिपिएल थिकादार मानिथ' जों बिजेपि होननानै बुंनो हाना बिथांमोना सासे थिकादार हिसाबै माखासे मावनायनि जिथु माने रोंगौथिखौ थानानै बिथांमोना खामानि मावबाय थादों बिथांमोना बिल मोननांगौ मानोना दिनैनि थारिखआव बिथांमोना बेबायदि बुंनानै एरायना थाबाय थाबाथ' जानाय नङा नंखायनो आं नुदों दिनैनि थारिखआव बिटिसिनि जि माने पावार एन्ड फांसन जि मर्यादा दंमोन बे मर्यादाया सिगांनिखौ गाहायाव फैबाय एसिआर जिखौ नोङो सिगांनि दिनाव लिरनो मोनोमोन बे एसिआराथ' नोङो बिटिसिनि चिफ एक्जिकिउटिभ बिटिसिनि चिफफ्रानो लिरोमोन ना दिनैथ' प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ लिरनायनि खोथा बुंदों जायनि बेयाव ट्रेन्सफार आरो पस्टिं बेखौ बिटिसिनि सिङाव कमप्लिटलि बे इलेक्टेड जायफोर इएम डिपार्टमेन्टेलि जायफोर चिफ बिथांमोनानो दिनै मावनो हायोमोन दिनै बे ट्रेन्सफार आरो पस्टिंआबो दिनैनि थारिखआव नुदों कमप्लिटलि बबे साइडनिफ्राय बबे गोहोआ दिनै सक्ति प्रयोग खालामनानै दिनै बिटिसिनि जि पावार एन्ड फांसन जायफोर इएन जायफोर माने चिफ डेपुटि चिफ बिथांमोना बे खामानिखौ मावनो हायाखै जों फैल' नुदों नंखायनो जों नुदों दिनैनि थारिखआव बिटिसिनि रायजो राजाफ्रा जि आसा खालामनानै बिथांमोनखौ दिनै पावाराव फज'दों कमप्लिटलि जोंनि सक्ति जोंनि गोहो जोंनि मोन्थाय जोंनि बेबस्था फारसेनिफ्राय मोनफानि उनाव मोनफा गोमालांबाय थानो हामदों बिटिआर सक्तिनि गेजेरजों फैनाय माखासे दफाखौ बिथांमोना कमप्लिटलि दासिमबो मोनसेबो मोजाङै मावफुंनो हायाखै नोंथाङा बुंबाय बावैसो सिगाङाव जे बिटिसिनि फैखानाय बाजेटआ जे थांफिनबाय होननानै बे फिन फैफिनगोन ना फैफिना बे बाजेट जे थांफिनबाय बिथांमोनखौ जों सोंदों प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ जों सोंदों जे 31 मार्चसिमहालागै फैसाखौ दिनैनि थारिखआव खरसा खालामनो हायाबा फैसा रिटार्न जागोन नामा दा बिथाङा स्पष्ट बुंनो हायाखै जे गाव रायलायदों होनना बुंदों अडिटर जेनेरेलजों रायलायदों होननानै बुंदों बिथांनि बिथोन मथेसो मावगोन अब्लाबोथ' रेकर्डआ गाज्रि जागोन ना जिहेतु मोनफ्रोमबो एकाउन्टखौ 31 मार्चनि सिगां क्ल'ज खालामनांगौ बेसेबां फैसा थाखो बेसेबां आरो फैसा माने खरसा खालायखो दा बिथांमोननि खरसा खालायनायाथ' दिनै खम जाबायना फैसायाथ' थांफिनबायना बिथांमोना मोनफिनब्लाबोथ' बे गोदान माबायावसो फैगोन नंखायनो दिनैनि थारिखआव जों नुदों रायजो राजाया लस जाबाय नामा होमबा कमप्लिटलि लस रायजो राजाफ्रा लस जाबाय बिथांमोना मावफुंनो हायाखै जेराव बिल होनांगौ बेखौ मावनो हायाखै जेराव डेभेलप जानांगौ बेखौ मावनो हायाखै जेराव लामा बानायनांगौ लामा बानायनो हायाखै बिथांमोना मावनो हायै कारना बे जों सोंदों जे बे 1.5 बोसोराव इउपिपिएल आरो इउपिपिएल सरकारनि गेजेरजों बिटिसि ओनसोलाव मोनबैसे लामा ब्लेक टपिं जाखो होनना सोंदों दा बिथांमोना सोंनायनि फिननायखौ होनदों बिथांनि जिथु डिपार्टमेन्टेलि जिथु रिपर्ट बिटिसिनि चिफ होनाय रिपर्टनि सायाव आं बुंगोन दै बिथाङा बुंदों 5 किल'मिटारल' ब्लेक टपिं होदों होननानै बुंदों दा नोंथांमोना जुदि फोथायाब्ला बिथांनि सोंनायनि फिननाय जिथु डकुमेन्टस उइथ डकुमेन्टस आं होगोन अब्ला नों 5 किल'मिटारल' जुदि ब्लेक टपिं जादोंब्ला बाखि थाखा फैसा अबाव थांखो बाखिखौ बिथांमोना डाबल ए खालायनानै अन प्रसेसआव खामानि मावबाय थादों होननानै बुंदों बे जोंनि फेइलर नङाना बिथांमोननि गभर्नमेन्टआ फेइलर नङाना बे जोंनि माने बर' रायजो राजाफोरनि जिथु बे बिटिसि ओनसोलनि माखासे मोननांगौ बिटिसि ओनसोलनि जि सुबिदा सुजुग आरो सुबिदाफ्रा माने गोमायाखैना नोंथाङा बुंबावबाय जे एनडिबिफोरनि जे साकरिनि बेला बा थांना थांनायनि बेलायाव
जे बावैसो सिगाङाव जोङो बिटिआर एकर्डनि उनाव जों नुनो मोन्दोंमोन माखासे जायगायाव एनडिबिफोरनि जे दैदेनगिरि जे मावथिफोरखौ लानानै मोनसे जे गावबा गावनि थांना थानायनि थाखाय दाउ फिसिनाय बा अमा फिसिनायनि मोनसे वर्कशप टाइप लानाय नुदोंमोन वर्कशप दा बेफोर फेलार जाबाय नामा अब्ला बे एखे मिनिथावना मोनसे बिथांमोननि माने थगायनाय होनना बुंनांगोन आरो बिथांमोना जुदि स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं होनानै बिथांमोना जुदि माने माबा मोनसे थांना थानायनि रिहेबिलिटेसन होनोबा साबैसे मानसिनो होखो बेथ' मोनसेबो होनो हायाखै फेलर आरो दिनैसिमबो जों नुदों एनडिबि सेंग्राफोरखौ स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं होनानै फाइनान्सियेलि सापर्ट खालायाब्ला नों ट्रेनिं होनानै मा लाब जानो एनडिबिनि संग्रामजों फैनाय माखासे सेंग्राफोरना सेन्टिमेन्टआ दिनैनि थारिखआव मा मार आरो बिसोर मा लुगैदों बेखौ बुजिनो सेस्था खालायावसिया जास्ट बिथांमोना सेल्फ माने माबानि थाखाय फाइनान्सियेलि साउन्ड खालायनो थाखाय माबा मोनसे प्रलोभन होयो गावसिनि सरकारखौ बासायनो थाखाय खामानि मावबा जानाय नङा दिनैनि थारिखआव जों बुंगोन जे माखासे सेंग्राफोरखौ दिनै आङो एक्स एनडिबि सेंग्राफोरखौल' बुङा जोंनि बिटिसि ओनसोलाव गोबां हारि माहारि गोबां बर' सेंग्राफोर गोबां लाइमोनफ्रा दिनै बेखार जानानै दङ बे बेखार जानाय लाइमोनफोरनि थाखाय मोजां प्रजेक्ट लानांगौ बाजेटआवथ' नुवाखैना जों बाजेटआव मा दं बाजेटआव मा मावनो नागिरदों जोंथ' नुवाखै दा नंखायनो नुदों दिनैनि थारिखआव बिथाङा माखौ लानानै माने भिजन आरो मिशननि खोथा बुंबाय थायो दा भिजन आरो मिशननि खोथा बुङै बुङै बिथाङा टाइम पास खालायबाय थाबाथ' जानाय नङाना जोंनि बिटिसिनि भबिष्यतनि खोथा दङ बिटिसिखौ उन्नयन खालायनायनि खोथा दं नंखायनो आं रायजो राजानि गेजेराव बेखौ फोरमायनो सानदों रायजो राजाफ्रा बिजिरनांगौ बिथांमोना जि प्रतिश्रुति होदोंमोन बिथांमोना साख्रिनि खोथा बुंदोंमोन बिथांमोना थांना थानायनि बेबस्था खोथा बुंदोंमोन लाइमोनफोरखौ बोरै फोथांना लाखिनो बिनि खोथा बुंदोंमोन दिनै सुक्ति मोनसे फैबाय सुक्ति मोनसे फैनायनि उनाव मानो क्राइसिस फैदों दिनै माने 2 बोसोरल' जादों 2 बोसोराव मानो एसेबां क्राइसिस जादों बरंजों थारमाने प्रमद बर'नि नेतृत्वआव दिनै फेलर होननानै फोरमान जायाखै होमबा बेनो फोरमान जों नुनो मोनो माखासे समाव जे इउपिपिएल बा एबसु जयै लोगो नांनानै बर' लाइमोनफोरखौ लानानै जे फ्रि रिक्रुटमेन्ट होदोंमोन नाथाय फ्रि रिक्रुटमेन्ट होनानै जेबो लाब जायासै नामा अब्ला बर' लाइमोनफोरा दिनै बिटिसिआव दिनै सासेबो जुदि साकरि होनो हायाखैब्ला जे फेलार जाबाय नामा अब्ला आङो बेखौ लाब जादों लस जादोंखौ बुङाखै जितु फ्रि रिक्रुटमेन्टआ फिजिकेलि फिटनेस बिथांमोना जितु माने एक्सारसाइज होदों बे मोजां खोथा खिन्थु दिनै बेबायदि होनानै दिनै खै मास जालांखो फिजिकेलि फिट खालायनानै बिथांखौ फिजिकेलि एक्सारसाइज खालायनायनि उनाव दिनै रिक्रुटमेन्टथ' जायाखैना बहा जाखो सासेबो होनो हायाखै दिनै होनांगौ मावनांगौ आरो दिनै आसामाव एसेबां बुरजा साख्रि होनो नागिरदोंब्ला बिटिसिआव बेसेबां पार्सेन्ट साख्रि होगोन बेखौ क्लियार खालायना हो गंबैसे स्कुल दिनै माने बिथांमोना प्रभिन्सियेलाइज खालायनो हाखो गंबैसे कलेज दिनै गभर्नमेन्ट जाखो बेथ' मोनसेबो गैया नाथाय बिथांमोना माखासे साननैसो बावैसो सिगाङाव जे हाई स्कुलफोरखौ जे हाई सेकेन्डारि खालामनायनि जे मोनसे नटिफिकेसन ओंखारदोंमोन बेथ' बिटिआर सक्तिनि गेजेरजों फैनाय नङा बेथ' स्टेट गभर्नमेन्टनि पलिसि स्टेट एसेम्ब्लियाव जेरैबायदि बिल पास खालायनानै बिथांमोना जेरैबायदि मोनसे माने प्रमोसन होनानै जेराव जेराव क्राइटेरिया मथे गोलैयो जाय जाय उपयुक्त अबेबानो हाई स्कुलखौ दिनै हायार सेकेन्डारि आपग्रेडसन खालायना होदों निउ इडुकेसन पलिसियाव गोलैनाय मथेसो बिथांमोना सोसनदों बेथ' बिटिआर सक्तिनि गेजेरजों फैनाय नङा बेखौ आं गनायगोन बिथांमोना बेखौ मोजाङै मावफुंथों थिग मथे मावथों माखासे माने बेहाय थानाय माखासे जायफोर एपइन्टमेन्ट मोनाखै बेखौ थाब थाबनो सेंसन खालायनानै रेगुलाराइज खालायना हो मास्टारफोरखौ अब्ला जोंहा छात्रफ्रा मोजां सोलोंथाइ मोनगोन आरो जायफोर माने मास्टार खालायबाय थादों जायफोर माने फोरोंगिरि बिथांमोनाबो एसे गोसोआव मोजां मोनगोन बेखौ मावफुंनो हायाखै बिथांमोना जों माखासे समाव जे नुनो मोनोमोन जे ससियेल मिडिया बा बिथां प्रमद बर'नि फेसआवबो जों माखासे समाव नुनो मोन्दोंमोन जे बिटिआरनि जे बर' लाइमोनफोरनि थाखाय पारामिलिटारि बा बायदिसिना माबायाव जे थिसननायनि थाखाय जों सावरायबाय थादों होननानै बेफोर माबोरै जानानै दङ जे नोंथांमोना सासे एनडिएफबिनि जे सुक्तियाव थाफानाय हिसाबै बा बर'नि सासे दैदेनगिरि हिसाबै मा बुङो बे बाथ्राखौथ' बिथाङा बिराद मोजां बुङो बिथांनि जिथु बुंनायखौथ' जों खोनासंब्ला खोनासंथावना बायदि मोनो आरो बेखौ लानानै मानसिफ्रा गोजोननाय लाबाय थादों दिनै प्रेक्टिकेल 2 बोसोर बारलांबायना 2 बोसोराव जेब्ला रिजाल्ट फैया जेब्ला रिक्रुटमेन्टनि खोथा बुङै मानसिखौ बिदि बुङै जेब्लानाखि ओरैनो बुंनानै टाइम पास खालायबाय थागोन अब्ला बिनि सायाव बोरै बिसास फैगोन नंखायनो आं खावलायदों दिनैनि थारिखआव मानसिनि बैसोआ नेनानै थाया दिनै साफ्रोमबो एनडिएफबिनि सेंग्राफ्रा बैसोआ बारनायनिफ्राय बारलांगासिनो दङ माखासे जायफोर बैसोआ एसे एनै दंबावोमोन 2 बोसोर बारलांनानै सोरबा साख्रिखौनो मोननाय नंला नंखायनो आं खावलायदों बिथांमोना बिदि बुंबाय स्लाय सुक्तियाव थाखानाय मथे मानो सरकारखौ कनभिन्स खालायनो हायाखै जेराव बिथांमोना बिटिसिआ गावनि माने स्टेटआ गावनि सेन्ट्रेला गावनि गावसोर ज' खुंनाय सरकार
बे समाव प्रमद बर'आ बिनानै प्रमद बर'नि सरकारा जुदि बेखौ खावलायनानै थाबनो रिक्रुटमेन्ट खालामनो हाया सोरनि फेलर बेथ' बिथांमोननि गभर्नमेन्टनि फेलर प्रमद बर'नि फेलर नंखायनो आं खावलायदों बिथांमोननि जिथु रायजो राजानि थाखाय पलिटिकेलि बिथांमोना पलिटिकेलाइज खालामबाय थानायखौ बन्द' खालामनानै बै माखासे सेंग्राफोरखौ बै लाइमोनफोरखौ बोरैहाय संस्थापन खालामनो हागोन बे खामानिखौ मावनायासो साबसिन होननानै आं सानो आरो बिथांमोनखौ आं मावजानो लुगैदों बे समाव माखासे जि एनडिएफबिनि जेंना बुंबाय थादों नोंथाङा जे एनडिएफबिनि जेंना होनना बुङोब्ला नोंथाङाबो सासे एनडिएफबिनि दैदेनगिरि एनडिएफबिनि गोबां दैदेनगिरि दङ दिनै एमएलए जानाय दङ सोरबा डिपुटि चिफ दङ एमएलएनि जे एनडिएफबिनिफ्राय बिथांमोना जे एनडिएफबिनि जेंनाखौ होमबा एसेबो नायफिनाखै नामा आंथ' आङो सासे अपोजिशननि एमसिएलए हिसाबै नंगौ आं एनडिएफबि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय आं एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ लानानै जथेस्थ' सिन्था आरो बे सिन्थानि गेजेरजों सेंग्राफोरनि थांना थानायनि राहा लामाखौ मोरै खालामनो हागोन आङो बुंबाय थानोल' हायो जेराव आंनियाव गभर्नमेन्ट गैया आं मावनो हानाय केपासिटि गैया बिथांमोननि आखायाव दिनै पावार दं बिथांमोननि आखायाव थाखा दङ बिथांमोना सिस्टेमनि गेजेराव दं बिथांमोना मावनांगौ दिनै बिथांमोनखौ बुंसेयावबो मावाब्ला जोंथ' मा खालामनो हानो दा आं सासे एनडिएफबिनि बेकग्राउन्डनि फैनाय हिसाबै आं दुखु नाङो आं सेंग्राफोरनि भबिष्यतखौ बिराद दुखु नाङो मानोना बे एनडिएफबि सेंग्राफोरनि भबिष्यता नस्थ' जानाय माने बृहत्तर बिटिसि ओनसोलनि आबहावाया गाज्रि जानाय बृहत्तर बिटिसि ओनसोलनि बर' लाइमोनफोरनि खहा नंखायनो आं खावलायदों जे दिनैनि थारिखआव एनडिएफबिनि सेंग्राफ्रा मानो रिहेबिलिटेसन मोनाखै मा दाय मावदोंमोन आरो मा दायनि थाखाय दिनै बिथांमोनखौ दासिमबो बे बेलायाव खामानि मावनो हायाखै दा हायाबा हायाखै होनना बुंनांगौ ना आरो हायोबा हायो क्लियार खालामनांगोन मावगोन मावगासिनो दङ जों सोलिगासिनो दं अन प्रसेस मा बिलाय अन प्रसेसआथ' नोङो माने बेहाय खुनु फिनिशिं गैयाना बिनि सलुसनबो गैया प्रसेसआव मावलांबाय थादों बुंनानैथ' जेबो जाया नंखायनो आं खावलायदों बिथांमोना बिदि बुंबाय थास्लाय मावनानै देखाय दिनैनि थारिखआव रिक्रुटमेन्टखौ मानो खालामनो हायाखै हानांगौमोन आरो दिनै नों थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि दिनै माखासे उपयुक्त माखासे लाइमोनफोरखौ सोनांगौ एनडिएफबिनि सेंग्राफोरखौबो सोनांगौ बेफोरथ' बिथांमोना मावनो हायैनि मोनफा मोनफा फैलर होमब्ला बे एनडिएफबि मोनब्रै फेक्सन आरो एबसु इउबिपिअ जे जानाय जे बिटिआर एकर्ड बे बिटिआर एकर्डआ एनडिएफबिफोरनि थाखाय मोजां जायाखै नामा अब्ला आंनि मथे बे सुक्तिया जियानो जादोला जोङो मोजां होनब्लाबो खायसेया गाज्रि होनगोन खायसेया मोजां होनब्लाबो खायसेया माने गाज्रि होनगोन दा सुक्तिखौ मोजां आरो गाज्रिखौ रायजो राजाफ्रा बिसार खालायगोन बे सुक्तिया जों लुगैनाय मा लुगैदोंमोन जोङो बर' ओनसोलाव थानाय बर'जों लोगोसे गुबुन हारि माहारिखौ सान्थि आरो निरापत्ता कनस्टिटिउसनेलि जोङो सेफगार्ड लुगैदों सांबिधानिक रैखाखौबो जोंनो नांगौ दा दिनै बे सुक्तियाव दंना गैया नायबानो नुबायना सांबिधानिक जुदि रैखा खबस थानाय माखासे कनस्टिटिउसनेलि मर्यादा गोनांब्ला दिनै मानो बिल पास खालामनो हायाखै स्टेटआव माने सेन्ट्रेलाव रायजो सभा लकसभायाव दिनै माने बिल पास खालामनो हायाखै दिनै बे सुक्तिया मोजां गाज्रिखौ आं बुंला मानोना दिनै जों मोजां होनब्लाबो बेलेगफ्रा जोंखौ क्रिटिसाइज खालायगोन सुक्तिया मोजां आरो गाज्रिया जियानो जादोला खिन्थु दिनै बिटिसिनि मोजां गाज्रिखौ रायजो राजाफ्रा बिसार खालायसिगोन मानोना जिफोर दफा दं बेखौ अलरेडि रायजोआ जाबाय नंखायनो आं खावलायगोन दिनै जोंनि लुगैनाय बायदि बे सुक्तिया जायाब्लाबो जों बेखौ सनमान होनानै जेरैबायदि मावनो थाखाय दिनै सरकाराव थानाय बिथांमोना मावनांगौमोन मानोना बे सुक्तिखौ सनमान होनानै बयबो सिगनेसार होदों आं बे एनडिएफबि हिसाबै फेक्सन लाबोआ सोरबा माने धीरेन ग्रुप सोरबा रन्जन दैमारि ग्रुप सोरबा गबिन्द ग्रुप सोरबा सावराय ग्रुप आं फेक्सन लाबोआ मोनब्रैजों ज' जानानै फरायसा आफाद आरो इउबिपिआव ज' लोगो नांनानै जिथु सुक्ति खालायदोंब्ला बे सुक्तियाव थानाय माखासे गेना गोरोन्थिखौ गारनानै मोजांखौ लानानै स' खालाय आरो थाखानायखौ मानो खहा खालायनो थांगासिनो दङ 6 सिडिउलनि जिथु कनस्टिटिउसनेलाव मोननाय जिथु माखासे जोंहा जोंनि अधिकार बे अधिकारफोरखौ बे माने सुक्तिनि गेजेरजों नस्थ' जाब्ला सोरबा गनायगोन नामा रायजो राजाफ्रा रावबोथ' गनाया नंखायनो आं खावलायदों दिनैनि थारिखआव जि बिथांमोना मावनो थाखाय आखायाव लादों जोंखौ अफिसियेलि पलिटिकेलि बे बुस्थुआ मारै फिनिश होगोन बिनि खुनु डिसकासन जायाखै कमिसना अलरेडि दाखांनायनि उनाव पिपि बर्माया बिथाङा दिनै रुंसारिसो जालायबाय आरो गोदानै दिनै भुटानिया बिथांखौ दिनै बेहाय गोदानै मोनसे एपइन्टमेन्ट होदों दासिमबो कमिसना साबमिट खालायनो हायिया मा फोरमायो दरबैसे गामि सोसनगोन दरबैसे गामि दानख'गोन बिनि दासिमबो क्लियार नङा नाथाय बिथांमोना बुंबाय थादों जे पिआइएल होनायनि थाखाय बेफोरो सब थाबथासिगोन होननानै पिआइएलआ जाहैदों मा बे आयेननि सायाव नोंबो
सोरबाबो बुजिनो हानायनि अधिकार थायो नंखायनो जुदि बिटिआर सुक्तिया आयेनब्ला बिटिआर सुक्तिया जुदि सांबिधानिकब्ला बे आयेना जोंनि बर'जों लोगोसे ट्राइबेलफोरखौ बिटिसिनि ओनसोलनि माखासे अधिकारफोरखौ खहा खालायगोन नामा बिनि सायावसो बिसार बिदों पिआइएल बिसार बिदों कर्टआ बेखौ जास्टिस होगोन बिथांमोना जुदि नस्थ' जायाखैब्ला बिथांमोना जुदि थिगब्ला बिथांमोना देरहागोन जायफोर बिथांमोना दिनै केस होदों बिथांमोना मोनथिनो लुगैदों बेखौ क्लियार खालायना होनांगौ बे खहा जानायनि बाथ्रा गैया बे कमिसना आलादा बुस्थु आरो बे पिआइएल आलादा बुस्थु बिटिआर आरो बिटिसिनि डिफारेन्सखौ बिथांमोना मोनथिनो थाखाय जे पिआइएल होदों पिआइएल होनायनि जाहोनाव खहा जागोन होननानै माखासे एबसुनि जे बिथांमोना जे बावैसो सिगाङाव जे धरना लाबाय बेफोराव बे अब्ला बिथांमोना कमप्लिटलि लाजिदों बिथांमोना लाजिनानै लाजिखौ हायैनि मावफुंनो हायैखौ रायजोफ्राथ' मोनथिबायना दा नंखायनो बिथांमोना धरनानि गेजेरजों मा मेसेज होनो नागिरदों जों मोनथिया जायफोर केस होगिरि जायफोर पिआइएल होनाय बिथांमोना सोरबा एबसुनि एगेन्स्टआव होआखै सोरनिबा एगेन्स्टआव होआखै बिथांमोना जितु आयेननि सायाव बिसार लुगैदों जे जोंनि अधिकारा गोमागोन नामा सासे सुबुं हिसाबै देशनि नागरिक हिसाबै बे आयेननि सायाव मोनथिनो थाखाय बयबो माने पिआइएल होनायनि बे अधिकार थायो नंखायनो दिनै बिथांमोना सोरनिबा इसेबां सनमान गोनां व्यक्ति जाय बिथांमोनखौ दिनै माने पिक्सार गाग्लिलाबायदों सावलाबायदों बिनि माने मुर्दाबाद होलाबायदों दिनै बिथांमोना जि होनो नागिरदों आरो बर' जाथिनि गेजेराव लासिंसिं दुखुनांथावना बाथ्रा गैया सनमान होननानै बुं जुक्तिजों बुं सोरखौबा सावनानै सोरखौबा माने मुर्दाबाद होनानै बे जेबो फिनिशिं जाया नंखायनो फरायसा आफादा जि जायगायाव जातिनि थाखाय बयजोंबो सनमान गोनां मोनसे फरायसा आफाद संगठना गावनि प्लेटफर्माव थानानै बयजोंबो अनसायजानाय खामानि मावनांगौ सोरनिबा पलिटिकेल प्रेसाराव सोरनिबा थुनजलायनायाव खामानि मावनाय बायदिखौ जों नुदों नंखायनो बिथांमोननि जिथु खामानि मावनो कमप्लिटलि पलिटिकेलाइज बायदि नुदों नंखायनो आङो फरायसा आफादखौ खावलायगोन आं बिथांमोनखौ बिराद मोजां मोनो फरायसा आफादनि प्लेटफर्मखौ आं मोजां मोनो फरायसा आफाद थानानै मावजानायखौ लुगैदों मानोना इयुन जोलैनि खोथा दं फरायसा आफाद बायदि मोनसे संगठना जाहाथे मोजां मावोब्ला बर' हारिनि थाखायनो मोनसे मोजां खामानि मावगोन होननानै आं सानो आरो दा बिथांमोना बेबायदि होननानै सोरनिबा पलिटिकेलाइज जानानै जानला मोनला खामानि मावोब्ला जोंहा जाति हिसाबै खहा दं बिथांमोना जिबायदि जे थासारिखौ लाबोदों जे सोरनिबा सावगारिखौ जे सेन्देलजों गारलानाय बेयो बर' हारिनियाव गोदानै जे थासारि फैबाय नामा अब्ला बेथ' गाज्रिथार जायफोर गाग्रा बे जेबोखौनो मोनथिया बे जारिमिनखौ जेबो मोनथिया सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया मा बर' जातिनि थाखाय अबदान गैया नामा दिनै नोङो चन्दन ब्रह्ममोन बायदिया बर' हारिनि थाखाय अबदान गैया नामा दिनै खाम्फा बरगयारि मोना बर' जातिनि थाखाय अबदान गैया नामा बिथांमोननि अबदाननि गेजेरजों दिनै बिथांमोना जि प्लेटफर्माव दिनै चिफ जादों डेपुटिसो जादों बिथांमोना सोरनि अबदानजों जादों बिथांमोना सुक्ति खालामना फैनायजोंथ' दिनै बे सिस्टेमनि गेजेराव बिथांमोना बेखौ मोनदोंना बे मर्यादाखौ मोनदोंना गाबोन समफोर बिथांमोना बेबायदि होननानै जानला मोनला माखासे मानसिफोरखौ फरायसा आफादनि मानसिफ्रा जुदि बिदिनो बिथांमोनखौ बिदि जानला मोनला गाग्लिलाबायगोन नामा सनमान होआलासिनो जों नुनो मोनदों फरायसा आफादनिखौ फुङाव गारलानायखौ नुनो मोनदों आरो बे मोनायाव नुनो मोनफिनबाय जे एबसुनि आफादगिरि दिपेन बर' प्रमद बर' आरो इउजि ब्रह्म बिथांमोननि जे सावगारिखौ आरो गाफिननायखौ नुनो मोनदों बे माबोरै जादों जे बर' हारिनि गेजेराव आङो खावलायगोन जाय बिथांमोना माने इमोसन जानानै बिथांमोनखौ खालायदों बे भुल जादों आरो बेबायदि खालायनो नाङा मानोना गेदेरखौ सनमान होनांगौ माने लिडारफोरखौ सनमान होनांगौ बिथांमोननि माने जिबनाव मा मावदों मा मावाखै बुजिना लानांगौ नंखायनो जायफोर मावदों बे एसे गोरोन्थि जादों आं बेखौ बुंगोन आरो बे समाव आरो बावैसो सिगाङाव जों मोनसे जे फरायसा आफाद दानानै गोदानै जे बड'लेण्ड मुभमेन्टखौ जे बिथांमोना बावैसो सिगाङाव जे फार्स्ट हिसाबै गिबि हिसाबै बिथांमोना खुंबाय क'क्राझाराव बे बिथिङाव जे बिपिएफनिफ्राय मा बुङो आङो बेखौ पार्टि हिसाबै बुङा दै आं बेक्ति हिसाबै बुंगोन मानोना जोङो पार्टि हिसाबै दासिमबो बे बनसुनि सायाव डिसकासन फैयाखै आरो बेनि सायाव जों डिसकासन खालायाखै सोरनिबा संगठन दानायाव आङो बेखौ जेबो अबजेक्सनबो होआ मानोना मोनसे संगठना ओरैनो जन्म जाया माबा मोनसे सिटुएसन जायोब्ला बे सिटुएसनखौ बेस खालायनासो संगठनफ्रा जन्म मोनो आरो मोनफा मोनफा संगठना मोनफा मोनफा आदर्श थायो दिनै नुदों बनसुआ दिनै संगठन दिनै जायफोर सेंग्राफ्रा जायफोर लाइमोनफ्रा दिनै बेहाय दिनै ज' जानानै मोनसे बे संगठनखौ दादों बिथांमोना मोनसे उद्देश्य लानानै दादों नंखायनो आङो बिथांमोननि मावनायनि सायावसो रायजो राजाफ्रा एक्सेप्ट खालायगोन आरो बिथांमोना दिनै जि मावनो नागिरदों बर' हारिनि मोजांनि थाखाय मावगोन बायदिखौ आं नुदों मानोना बिथांमोना जाथिया जेब्ला बिपद जागोन अब्ला जोंनि गेजेराव मोनसे होसिख्रावग्रा दिनै संगठन नांगोन आरो जिथु जोंनि बड'फानि जिथु सिमां
जिथु बड'फानि सिमां सेपारेट स्टेट एजेन्डाखौ बिथांमोना दिनै लानानै बर' हारिनि थाखाय बेखौ गोनांथि दं होननानै बिथांमोना जिथु आवाज दैखांदों बिथांमोननि गोसोनि साननायखौ बुंदों जाथि हिसाबै माबा मोनसे बिफोराव गाब्रहैगोनखौ नुदों नंखायनो बिथांमोना बुंदों नंखायनो आङो बनसुनि सायाव बिथांमोना जि मावनो नागिरदों गोथार गोसो लानानै मावथों आं बिथांमोननि सायाव जेबो बुङा माखासे समाव जों नुनो मोनबावो बनसुआ BPF जों दाजानाय होननानै माखासे नुनो मोनो बे गमामायैनो सैथोमार नामा बनसुआ मोनसे बर'नि छात्र संगठन बेखौनो BPF लिंक गैया सोरबा बेखौ साननो हागौ सासे सानै व्यक्तिया पलिटिकेलि बेनिफिट मोनै बायदि मोननानै सोरबा BPF मोनसे पलिटिकेलि बेखौ कालार फुननानै बिथांमोना सरजाबफानो नागिरदों नंखायनो दिनैनि थारिखआव बे बनसु दानायाव BPF जेबो आखाइ गैया होननानै आङो बेखौ क्लियारै बुंनो सानदों आरो एबसु थानायाव बनसु मानो दानो गोनां जाखो बिथांमोना दिनैनि थारिखआव बै लाइमोनफोरखौ खामानि मावनायनि मोनसे प्लेटफर्म होलायनो हायाखै आरो बिथांमोना एबसुआ जेरैबायदि खामानि मावदों एबसुफोरनि मावनायखौ बिथांमोना नुबाय जे माखासे खामानि मावनाया गोरोन्थि जादों नंखायनो मोनसे जाथिनि गेजेराव मोनसेल' छात्र संगठन थानांगौ बेथ' नङा एबसुआ मोनसे आलादा दिनै बनसुआ मोनसे आलादा आंनि नोजोराव नंखायनो बिथांमोना मोननैबो जि खामानि मावनो नागिरदों बर' हारिनि थाखाय मावगोन बिथांमोना मावलांबाय थाथों आरो नंगौ बे समाव बिथांजों गोबाव सम सावरायबाय जे आथिखालनि जि थासारि आरो बर' हारिनि थाखाय जे मिथिनांगौ जि बाथ्रा NDB-फोरनि जि जेंना बेफोरनि सायाव गोबां मिथिबाय उन समाव बिथांनिफ्राय रायजो राजानि गोबां बाथ्राखौ लानानै जों सावरायनो फैबावगोन दिनै बिथांनिफ्राय जों बिदाय लाबाय नोंथांखौ गावनि बेसेन गोसा समखौ दिनै जोंनो होनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आर'नाइ रादाब साफ्रोमबो नायगिरि आरो आर'नाइ नायगिरि साफ्रोमबो बर' रायजो राजानिसिम जाहाथे फैबाय थानाय रंजालि बैसागुनि थाखाय साफ्रोमनिसिमबो बर' रायजो राजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ आं साफ्रोमनिसिमबो जासिहरबाय